आदजनखौबो लांनानै दाने महाय खामानि महाय मा मोनसे गुन्दानि गेंआवसो जोंखौ सोहैबाय। गुन्दानि गेंआव सोहैनानै दाने जोंनाव स्टेटमेन्ट लाबाय माबेबायदि। हेलौ गाइस, आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थालायबाय। नै आं दा मोनसे जोंनि दानि बर'फोर किडनेप खालामजानायनि बागै एसे सावरायनो नागिरदों बिदेशआव फैग्राफोरनि। भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, होमबासो बुजिनो हागोन। जाय जोबजासिम नायलां बे बुजिनाय नङा। गोजानाव फैनायाबो गोरलै नङा। दा माबायदि थगायनानै थाखा फैसा जाजादों, किडनेप खालामजादों। सिबायफोर खामानि मावनो फैनाय 8 जन सुबुङा जोंनि बर'आनो। नायलांदो लोगोफोर भिडिअ'खौ। मुङा मानद्रेस बसुमतारी, आमथेखा बिटिनि सालबारिनि। आं गिबियाव फैदोंमोन आङो माने आगष्टनि 14 थारिखआव आं ओंखारबोदोंमोन। दिनैसिमाव 5 मासानो जाबाय। ओजोंहाय आङो कलापुर डिस्ट्रिक्टआवबो आं खामानि मावदोंमोन माबायावहाय सिनि फेक्ट'रियावहाय। ओमफ्राय दा बे सिनि फेक्ट'रियाव मावबाय थानाय समाव सासे मानसिया कन्टेक्ट हरनानै दिनावहाय 700 मोनगोन, जानाय लोंनाय फ्रि, जानाय लोंनाय उन्दुनाय फ्रि मोनगोन होननायखाय आं बे खामानिखौ नागारनानै फैनानैहाय दा आङो बेंगलर मेजेस्टिकआव फैनानै फन खालामबावदोंमोन। फन खालामनानै दानिया हुसुरनि मालिकआ बुंहरबाय माने नोंसोरो फैदो, आं गारि भाराखौ हरनायसै। गारि भाराखौबो गुबुन जाथिया माबायदि थगायो, माबायदि गुबुन जाथिखौ माबायदि खालामो नुवाखै? तामिलफोरसो बिराद गाज्रि बे जाथिया। जोबथा गाज्रि होनोबा बिसोरनो गाज्रिसिन साउथआव। दानोबो सुयोबो आजां गाजां। दाथ' बुबाय, बिसोरखौ बुसे बुनानै थाखा दाबिबाय। रायजोफोर गोजानाव फैयोबा साबधानै फै। जानला मोनला हारसिं हाला फैनो नाङा। आरो बिसोरजों गोरा गोरा खोथा रायलायनो नाङा। बिसोरो बिराद गाज्रि मानसि। नोंखौ थैनोबो मानिया बिसोर। जै नोङो गोरा फंसे बुंबाय आरो नोंखौ मानिलाबो बिसोर बुगोन बा माबा मोनसे खालामगोन। खिन्थु बिसोरना बांसिन सिखाजों दानो सुयो बिदि आरोखि। बिसोरना आखाइजों बांद्राय माबाबावासो, बिसोरना हाथियारसो दाननाय सुनाय बिदिल' आरोखि। जोबथा गाज्रि जाथि। गुफुर गुफुर मानसिफोरखौ नायनो हाया बिसोर, गावसोर गोसोम खाला बन्दाखायनो। हरदों हरनायालाय गारि भारा बिनि हरनायजों गाखोलांबाय। गाखोलांनानै हुसुराव ओंखारबाय। हुसुराव ओंखारनानै दाने आरोबाव जोंखौहाय हुसुर प्लेटफर्मनिफ्राय आरोबाव मारुति भेनजों जोंखौहाय लांबाय। 8 जनखौबो लांनानै दाने महाय खामानि महाय मा मोनसे गुन्दानि गेंआवसो जोंखौ सोहैबाय। गुन्दानि गेंआव सोहैनानै दाने जोंनाव स्टेटमेन्ट लाबाय माबेबायदि मानसिया नोंसोरखौ माबेबायदि नाम्बारजों कन्टेक्ट खालामदोंमोन, बे नाम्बाराव बु, फना बु। न'आवहाय दुवार फांथेनानै बिदि बुंबाय। ओमफ्राय दाने बिदि बुंनानैहाय जों कन्टेक्ट खालामबाय। कन्टेक्टआबो गावसिनिखा, कन्टेक्ट नाम्बारा। बुनोल' थुमफ्लादों फनखौ। ओमफ्राय दाने बिदि माबानानै फंनैसो बिदि बे नाम्बाराव बु होनना बुंनायावबो बुबाय थानाय समावनो खनसे सबागासिनो सबाखाबाय। सबानानैहाय दाने गिर 9 जनसो जोहोलावफोर हाबनानै 9 जनसो गुन्दामिफ्रा हाबनानै जोंखौ जोरला सौख्रेबलि खालामनानैहाय थाखा फैसा बेसेबां दं चेकिं खालामनानै लाजोबनानैहाय दाने आरोबाव सौग्ला गाग्लि गाग्ला खालामनानै फज'नानै आरो नोंसोरो न'आव 20,000 सासेयाव 20,000 बिहरनाब्ला दानो नोंसोरखौ जों मार्डार खालामजोबनायसै नै होननानै बुंनायाव जों हालाय हाफाय न'खरनि बिसि फिसानाव माने जोङो जर जुलुमै खावलायहरनानै न'खरनि बिसि फिसानाव बिहरनानै बिसोरनो बे 20,000 सासेयाव बेखौ जोङो 8 जनबो बिसिनि आखाइयाव गथायजोबनांदों। जाबाय रायजोफोर, सासेयाव 20,000 होनानैसो गबावदों। आरो गावसिनि फैनाय समाव सिपियाव जा दंमोन बेखौबो लाजाजोब्बाय। लानानै आरो न'आव हालाय हाफाय बिहरनानै सासेयाव 20,000 होनांबाय। 8 जनजों 1,60,000 थाखा होनानैसो बिसोर गावनि जिउखौ रैखा मोनबाय। दा तामिलफोरनिफ्राय एसे साबधान जादो बर'फोर, जेरावखि थाया मानो। नुवाखै दा बेसेबां बिसोरखौ आजां गाजां बुग्लिनानैबो थाखा 20,000 दाबिबावबाय। उफाय गैया होनानै दा बेंगलर बर' इस्टिसन वाइफार माबाया दानि आखाइयाव लाबाय आरोखि। दा बिसोरखौ न'आव फाथायहरसिगोन।
माने बिसोरखौ सिकित्सा गासिबो डाक्टार नायजोबखाबाय। मैया मोना सफैदों मानसिफ्रा। दा बिसोरखौ न'आव फाथायहरसिगोन आरो। फैसा सहैनायनि सिगाङावनो जोंखौ ओरैबायदि थैनाय बायदि बुदों, थैनाय बायदि गाग्लिदों, थैनाय बायदि गोदनाव गाथेदों। बेखायनो आङो ओरैबायदि बुंनो सानदों जोंनि गासै जोहोलाव सिख्लाफोर आरो जोंनि बर' जाथिखौ मथा मथि गोजाननिफ्राय कन्टेक्टल' हरनानै आंनाव बिदि खामानि दं, मोजां खामानि दं, गोबाङै मासाव थाखा मोनगोन, 20,000 25,000 मोनगोन होननायाखौ फोथायालाबानो जिन्दागियावबो कन्टेक्टजोंल' गोजान जायगायावहाय दाथां। आरो जुदि थांबायला जों जेरै दुखु सैनांदों, जों जेरै दोहोन खहा जादों, जों जेरैहाय 20,000 गाहाम थाखा होनांदों, बेबायदि जागोन नोंथांमोन। बेखायनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ आं खावलायो, कन्टेक्ट नाम्बारजोंल' गोजान जायगायावहाय दाथां। सोरबा सासे नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव मावखानाय कम्पानिब्ला मावहैनो हागोन, खिन्थु रावबो गैथारियावहाय कन्टेक्टल'जों मबाइल नाम्बारल'जों जिन्दागियावबो दाथां। आं भारा हरगोन नोंसोर फैबाय था होनबाबो दाथां। बेखायनो आङो आखाइ खबजबनानै खावलायो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ बिदेशआव फैयोब्ला बेबायदि कन्टेक्ट नाम्बारजोंल' जिन्दागि दाथां, जिबनाव दाथां। अननानै गाव गावनि जिबनखौ अन, गाव गावनि न'खरखौ अन। रायजो राजाफोर, आंनि बुंनांगौआ दा एसेनोसै, गोजोन्थों।